खुलुमबाय स्टुडिअ'आव उदांस्रि मुसाहारि मालिपारा सुबाइजार ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां लेद' बाजारनिफ्राय हाग्रामा दालांसिम बारस'ग्रा औवानि दालांखौ दिनै बेखेवबाय। नंगौ गुबुन गुबुन बोसोरफोरनि बायदिनो देग्लायबो लेद' बाजारनिफ्राय हाग्रामा दालांसिम बारस'लांनाय लामानि माख्रा दैमानि सायाव जांख्रिखां क्लाबनि मख'नो गोनांदि लेद' बाजार जांख्रिखां क्लाबनि बोसोनगिरि अजय मुसाहारिया फोरमायनाय बायदिब्ला बे दालाङा औवानिब्लाबो गोबां रायजो राजानि थाखाय जोबोद गोनांथार। सापागुरि बङाइ फारसे स्कुल कलेज फरायनाय फरायसाफोर मैगं थाइगंनि फालांगि खालामग्राफोर आरो गोबां रायजो राजाफोरनि थाखाय थांलाय फैलाय खालामनायाव गोबां गोनांथार होनना फोरमायदों अजय मुसाहारि बिथाङा आरो बेखेवगिरि दिम्बेश्वर बर'आ रायजो राजानि गोनांथिखौ बुजिनानै जांख्रिखां क्लाबआ बेबायदि औवानि दालां बानायना होनायखौ साबायखर बावदों। गिबियावनो खुलुमनाय थाबाय साफ्रोमबो बे चेनेलखौ नायगिरि आरो रायजो राजा नोंथांमोननिसिम। दा जोंहा खोब मोनसे मोजां खौरां बे जोंहा लेद' बाजार होननाय मोनसे जायगा बे हाग्रामा ब्रिज खाथियावनो दा बेहाय मोनसे बेम्बु ब्रिज बे बेम्बु ब्रिजआ दिनै जोंहा जोंनि दोलोनि बा आंनि आखाइजोंनो बेखेवनाय जाहैबाय। थिग बे रोखोमनि थांनाय बोसोरावबो एखे हाबाफारिखौ आंनो मावफैनो मोन्दोंमोन बेखेवनो मोन्दोंमोन। दा बे हिसाबै आं गावखौनो गाव गोजोननाय मोन्दों आरो बे मोनसे जोंनि ओनसोलनि बा जोंनि सुबाइजार ओनसोलनि मालिपारा जेरै मंगलियान जोंहा एकदमबारे चौधुरिपारानिफ्राय लानानै एन्टायार जोंनि सुबाइजार समस्तिनि मोनसे बिराद गोनांथार दालां बियो। ओमफ्राय बेजों जोंहा सानफ्रामबो श' हाजार मानसिया जोंना नैबे हाग्रामा ब्रिजजों थाङोब्ला बा बङाइगावथिं स्कुलाव फरायनाय मैगं बेफारि खालामनाय बा बायदिसिना जिथु माने खामानि लानानै थाङो बे दलंनि थाखायनो जों बिराद मोनसे सुजुग मोननाय जायो। दा बेखौ दैज्लां समाव जोङो माने दै बानानि थाखाय जोङो बेखौ बानायनो हाया, खिन्थु जों मेसें जानाय लोगो लोगोनो बेखौ टेम्परारिबाबो जांख्रिखां क्लाबनि दारै लेद' बाजारनि बे मोनसे क्लाबनि दारै रायजो राजानि थाखाय बेखौ सुबिदा खालामनानै बिथांमोना प्रत्येक बोसोरावनो नैबे मेसें बोथोराव बानायना होयो। दा बेनि थाखायनो बेजों जोंहा अनेकथा सुबिदा बे सुबिदाया जोंहा मोनो आरो बिथांमोनखौ आं बिनि थाखायनो जांख्रिखां क्लाबनि साफ्रोमबो आफादगिरिजों लोगोसे बिसिनि टिम बेखौ आं साबायखर होयो। बिथांमोना जाहाथे मानसिनि समाजनि जिथु वेलफेयार हाबा मावनाय बे अराय जोंनि नोजोराव नुजाथिदों आरो बिथांमोना बिदिनो आवगायलांबाय थानो हाथों सुबुं माहारिनि थाखाय मोजां खामानि मावनायनि बेखिनि। औ बियो गोबाव समनिफ्रायनो दा जोंहा जाहैबाय माने थांनाय बोसोरबा 5 बोसोराव दा UPPL सरखार दङमोन, बिथांमोना मा खारनाव बे दलंखौ नायस'नासै बा मावफुंनो हायासै जों बेखौ बुंनो हाला। दा जों दुसिनानैबो लाब गैया। दा जोंनि सरकारा जों बेखौ जाहाथे गोख्रों मोनसे 28 जन बिजाथि लानानै जोंहा एबसुलुट मेजरिटि लानानै जाहाथे जोंहा सरकार जाबाय। दा जों सानो बे मोनसे मजबुत सरकार आरो बिनि दारैनो जोंहा जिहेतु कमिटमेन्ट दं BPF दोलोहा साफ्रोमबो बा बयखौबो समान गोजोन आरो अनसुंथाइ बा जोंनि रायजो राजाखौ मदद होनायनि थाखाय जोंहा मोनसे दायब'था दङ। दा बेखौ निस्सय जोंबो दोलोनि जानानै जोंनि BPFनि चिफ बा बड'लेण्डनि चिफ मान होनो गोनां हाग्रामा महिलारि सारनि सिगाङाव जोङो बे गोनांथिखौ जोङो निस्सय दैथायहैगोन आरो बिथाङा निस्सय जोंनि थाखाय मावना होगोन आंहा बेखौ आसाबादि। दिनै 22 अक्ट' बेहाय जोङो बे खानामाख्रा दैनि सायाव जि औवानि दालां बे औवानि दालांखौ लुफुंनो हाबाय। दिनैनिफ्राय जोंनि मंगलियान प्राइमारि, मालिपारा प्राइमारि, सुबाइजार प्राइमारि जेसेबां रायजो राजाफोर दङ बा स्कुलाव थांग्राफोर दङ, बेफार बानिज्यफोर थांग्राफोर दङ, बिथांमोना बे लामाजों हान्थिनो हासिगोन दिनैनिफ्रायनो। लोगोसे आङो सारमोननिसिम मोनसे खावलायहरनो लुबैदों, जायफ्रा माने दा गोदान बिबानाव दङ, अननानै जों इसेबां बोसोर बे दैनि सायाव सरकारनिफ्राय जेबो अनसुंथाइ मोनाखै।
फैबाय थानाय समफ्राव निस्सय जोंनि बे मोनथाम प्राइमारिनि जि रायजो राजाफोर दङ बिथांमोननि मोजांनि थाखाय बे दैनि सायाव फाखानि ब्रिज बा दालांखौ लुफुंना होगोन होननानै आङो जायगानि जानानै जायगानिफ्राय सारमोननिसिम खावलायहरग्रोबाय। मोनसे फोसावथाय बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार लानो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमायाव रुरेल इन्स्टिट्युट अफ हेल्थ साइन्स ग्रुप अफ भकेशनेल नार्सिं एडुकेशनाव बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयारनि थाखाय मुं थिसननाय एबा एडमिशना सोलिगासिनो दं। बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयाराव मुं थिसननो थाखाय फरायसाया जायखिजाया स्ट्रिमनिफ्राय एचएस आनजादखौ उथ्रिनाय जानांगोन। लोगोसे बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयारनि सार्टिफिकेटनि भेलुआ डिग्री लेभेलनि समान आरो बे डिग्रीखौ स्कप ग्लबेल स्किल इउनिभार्सिटी भोपाल मध्य प्रदेशनिफ्राय होनाय जागोन। गुबैयै भकेशनेल नार्सिंनि सायाव बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार कचिंखौ होनाय जायो आरो बे कचिंआ जोबखांनायनि उनाव नोंथाङा सरखारि साख्रि, कर्परेट साख्रि आरो प्राइभेट साख्रि मोननायनिबो सुबिदा दं। बेनि अनगायैबो बे कचिंआ जोबखांनायनि उनाव प्लेसमेन्ट साख्रिनिबो सुबिदाखौ नोंथाङा मोननो हागोन। बेनिखायनो जाय बिथांमोना बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार कर्सखौ खालामनो गोसो थाबैनो नैबे 8723035865 जानबुं नम्बराव सुलाद लानानै गावनि मुंखौ थिसननो हागोन। खुलुमबाय, आं नोंथांमोननो दिनै बे भिडिअनि गेजेरजों जोबोर मोजां मोनसे खौरां फोसावनो थाखाय लाबोनाय जादों। जोंनि बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमायाव रुरेल इन्स्टिट्युट अफ हेल्थ साइन्स ग्रुप अफ भकेशनेल नार्सिं एडुकेशनाव बेचलर अफ भकेशनेल इन नार्सिं केयारनि एडमिशना सोलिगासिनो दङ आरो बेयाव एडमिशन लानो थाखाय स्टुडेन्टआ जायखिजाया स्ट्रिमनिफ्रायनो 12 पास जानाय जानांगोन आरो बेनि सार्टिफिकेटनि भेलुआ ग्रेजुवेट लेभेल एबा डिग्री लेभेलनि समान आरो बे डिग्रीखौ स्कप ग्लबेल स्किल इउनिभार्सिटी भोपाल मध्य प्रदेशनिफ्राय होनाय जागोन। स्पेसियेलि भकेशनेल नार्सिंनि सायाव बेस खालामनानै बे कर्सखौ होनाय जायो। कर्स कमप्लिट जाखांनायनि उनाव गभर्नमेन्ट जब, कर्परेट जब आरो प्राइभेट जबजों लोगोसे फार्दार मास्टार डिग्री खालामनो गोसोब्ला खालामनोबो हायो आरो बेयाव कर्स कमप्लिट जाखांनायनि उनाव प्लेसमेन्ट जबनिबो सुबिदा दङ। बिदिब्ला एथ' मोजां सुबिदाखौ जों मानो जोंनि आखाइनिफ्राय बारग'होनो? जाय बिथांमोना बे कर्सखौ खालामनो गोसो होनाय नाम्बाराव थांनानै थाबैनो कन्टेक्ट खालामदो आरो गावनि सिटखौ बुक खालामनानै गावनि फिउचारखौबो ब्राइट खालामदो। थेंक इउ।